आंनि बे YouTube चेनेलनि मेन जितु मट' बेनो जाहैबाय आंबो साक्सेस जानांगौ नोंथाङाबो साक्सेस जानांगौ जों बयबो साक्सेस खुलुमबाय बयखौबो आंनि दिदोमसा दैमारि YouTube चेनेलाव गासैबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बावहरग्रोना थाबाय स' लोगोफोर दिनैनि कन्टेन्टआ मस्ट नलेजेबोल जानो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो नायजोबोब्ला बे कन्टेन्टनि गेजेरजों नोंथाङा माबा मोनसे मुलाम्फा खालामनो हाथारगोन होननानै आङो फोथायो गाइसफोर बेनिफ्राय नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो आरो बेल आइकनखौबो दाबायनानै लाग्रोदो स' लोगोफोर बे कन्टेन्टखौ आङो जोंनि गोदान इउटुबार लोगोफोरनि थाखाय आं बे कन्टेन्टखौ लाबोनाय जादों नोंथांमोना जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांदो आरो बे कन्टेन्टनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसे मुलाम्फा खालामनो हाथारगोनखौ आङो माने फोथायो जोङो माने सिन्था खालामो जोङो डिसकारेज जायो जों इउटुबारफोरा डिसकारेज जायो जेब्ला जोंनि साबस्क्राइबारफोरा माने डाउन जालाङो जोंनि साबस्क्राइबारफोरा जेब्ला आनसाबस्क्राइब जालाङो अब्ला जोङो माने जोंनि गोसोआ डाउन जायो जोङो निरासा जायो नङा होमबा बेनिफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जोङो माब्ला जोङो 1K जोङो साबस्क्राइबार जोङो गेइन खालामनो हागोन माब्ला जोङो 4000 आवार्स अफ वाच टाइम जोङो कमप्लिट खालामनो हागोन जोङो बेखौल' जोङो सिन्था खालामनानै जेरैखि जाया जोङो कमप्लिट खालामनो जों नाजाबाय थायो खिन्थु जोंहा मोनसे भुल जालांदों गाइसफोर बेनिफ्राय अबसे आङो गोरों नङा एक्चुअली आङो रिसार्च खालामबाय थादों इउटुबाव जेब्ला जोङो फैयो जोङो साबस्क्राइबारबो मोनो जोङो बिनियाव बैनियाव कमेन्ट खालामनानै रिक्वेस्ट खालामनानै जोङो साबस्क्राइबारबो मोनो सानसेयावनो 100-200 जों साबस्क्राइबार जोङो गेइन खालामनो हायो खिन्थु घन्टानै सानसे साननैनि उनावनो आनसाबस्क्राइब जालांफिनजोबो खिन्थु मानो मेन रिजनखौ आङो रिसार्च खालामनानै दिनै बे कन्टेन्टखौ लाबोनाय जादों गाइसफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासिनो जोबजासिम नायलांगोन होननानै आं फोथायदों गाइसफोर बेनिफ्राय आङो गिदिर माने इउटुबारफोरनिफ्राय गोबां माने आं साजेसनफोर लादों आङो माने बिथांमोननियाव आङो सोंनानै लादों आरो रिसार्च खालामदों सिन्था खालामदों जे मानो आनसाबस्क्राइब जालांबाय थायो आंहाबो दिनै नैबे भिडिअखौ खालामबाय थादों बिनि सिगां घन्टासे सिगां आङो इउटुब स्टुडिअ आंनि साबस्क्राइबारखौ नायदों आंहा टटेलि 30 आनसाबस्क्राइबार अलरेडि जाबाय खिन्थु मानो जादों बिनि मेन रिजनखौ लानानै आं दिनै बे गाइसफोर नोंथांमोना साननाङा दि बहानि एसेबां गोरों बहानि एसेबां माने मास्टार फाइखो होननानै नोंथांमोना साननाङा जे आङो जिखौ रिसार्च खालामनानै जिखौ साननानै जिखौ माने इउटुबनि गाइडलाइन इउटुबनि रुल्स एन्ड रेगुलेसनखौ फरायनानै जिखौ आङो जोंनि गेदेमा इउटुबारफोरनिफ्राय जिखौ आङो सोलोंनानै मोनो बेखौसो नोंथांमोना शेयार खालामनो थाखाय बे कन्टेन्टखौ खालामदों गाइसफोर नोंथांमोना साननाङा दि बहानि एसेबां मास्टार फाइखो होननानै साननाङा मानो होनबा आंनि साननाया बेबायदि नङा खिन्थु आंनि साननाया आंनि रोंनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो डेभेलप खालामलांनो आंनि मिथिनायखौ नोंथांमोननोबो शेयार खालामनो आङो जिखौ रोंदों आं जिखौ बुजिदों बेखौ नोंथांमोननोबो शेयार खालामनो आङो बे मोनसे स्पिरिटखौ लानानै आङो बे कन्टेन्टखौ खालामदों गाइसफोर स' गाइसफोर बोसोरनैनि सिगां मोनसे फार्स्ट टाइम इउटुब चेनेल आं खुलिदोंमोन जायखौ आंनि नामावनो दिदोमसा दैमारि होननानै आङो चेनेलखौ खुलिदोंमोन दाबो दोङो बे चेनेल एक्चुअलि बेयाव 500 सामथिं माने फलोवार्सफोर जाबायमोन साबस्क्राइबारफोर जाबायमोन आरोना खिन्थु बै टाइमाव आङो इउटुबनि जेबो रुल्स एन्ड रेगुलेसन जेबो गाइडलाइन आङो जेबो आङो नायामोन आं मोनथियामोन माने जिखुनु भिडिअ खालामो आपल'ड खालामो भिडिअ खालामो आपल'ड खालामो आं बेबायदिहै माने बै मोनसे चेनेलखौ आङो टटेलि 500 सामथिं आं बेबायदि फलोवार्स माने साबस्क्राइबार आं गेइन खालामनो हाबायमोन खिन्थु मा जाखो जै बिनि साननैसोनि उनावहायनो टटेलि सानसेयावनो 200निबो बारा आनसाबस्क्राइब जादों आंनि चेनेलावहाय बेनिफ्राय बे समनिफ्राय आंनि गोसोआ माने निरा जादों आंनि गोसोआव माने डिसकारेज फैदों बेनिफ्राय आं ज्राब गारनानै दोनबाय 2 बोसोर गारनानै दोनबाय खिन्थु देग्लाय नैबे 2022आव आङो माने आरोबाव खेबसे आङो नाजाबावथारनो होननानै आङो माने बे चेनेलखौहाय खुलिबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामलायगोन आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन आरो जों बर'फोरा गोदान इउटुबरफोरा गासिबो गावजों गाव सापर्ट खालामनायनि गेजेरजोंसो जोङो माने साक्सेस जालांनो हागोन बै सिगांनि चेनेल आरो नैबे दानि चेनेल बे मोननै चेनेलखौहाय आङो माने मेनेज खालामनायनिफ्राय आङो जि एक्सपिरियेन्स मोनबाय आरो साबस्क्राइब खालामजानायनि बेखौ लानानैसो आङो बे कन्टेन्टखौ खालामदों स' लोगोफोर दानिया फैदों मानो आनसाबस्क्राइब जालांबाय थादों मानो नोंथांनि चेनेला आनसाबस्क्राइब जालांदों मानो साबस्क्राइबफोरा डाउन जालांदों साबस्क्राइब खालामखानायखौनो मानो आनसाबस्क्राइब जालांदों बिनि मेन रिजन 1 नम्बरावनो जाबाय नोंखौ जाया साबस्क्राइब खालामदों बियो आनसाबस्क्राइब सोरबा सासेया खालामनो 1 नम्बराव 1 नम्बराव आनसाबस्क्राइब खालामथारदों बेखौ माबोरै मिथियोबा बिनि
आलादा मोनसे कन्टेन्ट आं बानायनानै लाबोगोन बिनि उनावहाय नि हेटारफोर थायो बिथांमोना आनसाबस्क्राइब खालामफिनो उनावहाय माने गावनिखौ साबस्क्राइब खालामगौबाथाय उनाव आनसाबस्क्राइब खालामो 1 नम्बराव बेनिफ्राय 2 नम्बरावहाय जाबाय जाय साबस्क्राइबारा नोंथांनि चेनेलखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बे साबस्क्राइबारा माने भिडिअखौ फुल नायनानै माने साबस्क्राइब खालामाखै बा सोरबाया भिडिअ जिखुनु भिडिअ नायालासिनो साबस्क्राइब खालामदों आरोना माने भिडिअ मोनसेबो कन्टेन्टखौनो नायालासिनो माने साबस्क्राइब खालामनानै होदों 2 नम्बराव बे 2 नम्बराव कारना आं बेखौ मोनदों आरोना एक्सपिरियेन्स मोनदों आङो बेखौसो आं नोंथांमोननो आं शेयार खालामदों माने चेनेलाव जेनेबा नोङो रिकुवेस्ट खालामहरबाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो होननानै सोरबा सासे इउटुबारखौ नोङो रिकुवेस्ट खालामहरबाय बेनिफ्राय बेयो नोंनि रिकुवेस्ट बायदियैनो माने नोंथांनि चेनेलाव थांनानै जा डाइरेक्ट साबस्क्राइब बाटनखौ थुना होबाय ओमफ्राय बेल आइकनखौबो थुना होबाय बेबायदिया आनसाबस्क्राइब जालांफिनो गाइसफोर बेनिफ्राय सोरबाया मा खालामो ससे 5 सेकेन्ड 2 सेकेन्ड 3 सेकेन्ड 10 सेकेन्ड बिदि नायनानै माने साबस्क्राइब खालामना होसिगोन भिडिअखौ फुलबो नायला पुराबो नायला बेबायदि जुदि खालामोब्ला 100% माने गावनो गाव आनसाबस्क्राइब जाफिनो मानो होननानै बुङोब्ला आंहा गंनै मबाइल दङ गंसे मबाइल दङ आंनि भिडिअ आंनि चेनेलखौनोहाय माने आं ट्राइ नायदों आरो आं परीक्षा खालामनानै आङो नायदों बिनिखायसो आङो बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव आङो बुंनो हादों आं गावनि चेनेलखौनो आंनि गुबुन मोनसे मबाइलजों आङो साबस्क्राइब जेबो भिडिअ नायालासिनो आङो साबस्क्राइब खालामनानै लाबाय बेल आइकनखौ थुना लाबाय खिन्थु आङो सानसेनि उनाव नायफिनबाय माने आनसाबस्क्राइब जाना थाफिनबाय आरो आं मबाइल गंसेयाव नायफिनबाय जे साबस्क्राइब खालामनाय नंगौना नङा बे चेनेला नायबाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब बेबायदि माने गावनो जानानै थाफिनो जेब्ला माने डाइरेक्ट भिडिअखौ फुराहै नायालासिनो कन्टेन्टखौ फुरा फोजोबालासिनो साबस्क्राइब खालामो अब्लाना बेबायदि जायो 2 नम्बराव गाइसफोर आं बेखौ मिथिनो मोन्दों 3 नम्बर पइन्टआव मानो आनसाबस्क्राइब जायो जोंनि कन्टेन्टनि थाखाय आनसाबस्क्राइब जायो मानो होननानै बुङोब्ला जोंनि बांसिन साबस्क्राइबारफोरानो जोंनि माने खावलायनाय रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों जोङो बांसिन आथिखालाव बांसिन इउटुबारफोरा माने साबस्क्राइबार गेइन खालामदों माने कन्टेन्टनि थाखाय माबायदि आनसाबस्क्राइब जायो होननानै बुङोब्ला जाय मानसिखौ नोङो रिकुवेस्ट खालामदों आंनि चेनेलखौ बा नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय जाय साबस्क्राइब खालामग्रा मानसि बे साबस्क्राइब खालामग्रा मानसिया नोंनि रिकुवेस्टआव माने नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबाय खिन्थु नोंनि कन्टेन्टखौनो बियो मोजां मोना नोंनि कन्टेन्टखौ मोजां मोनैनि थाखायनो बियो उनाव आनसाबस्क्राइब खालामफिनो बेयो माने 100% सियर गाइसफोर स' आंनि कन्टेन्टखौनो जुदि नोंथाङा मोजां मोनाब्ला नों आंनि माबाखौ कन्टेन्टखौ आंनि भिडिअखौ नों बोरै नायलायखो आं जि कन्टेन्ट खालामो बे कन्टेन्टखौ जुदि नोङो मोजां मोनाब्ला नोंथ' नायखानाय नङा भिडिअखौ ससे नायनानै माने मा खालामगोन नोङो दाननानै होगोन बेलेग मोनसे भिडिअआव थांगोन बेनि थाखायनो माने भिउफोराबो खमायलाङो आरो साबस्क्राइबफोराबो जोंहा डाउन जालाङो आरो जेसेबां माने जोंनि भिडिअआ रेटिं जानांगौ बेबायदि रेटिं इउटुबावहाय जाया इउटुबा जोंनि भिडिअखौ गावनि माबा बायदिसो रेटिं खालामो नालाय खिन्थु इउटुबा गावनि गोसो बायदि माने खालामनो मोनाखै एक्सुवेलि जोंनि कन्टेन्टफोरखौ खिन्थु जोङो जर जबस्तियै माने जोंनि कन्टेन्टखौ माने मोजां मोनलागि दामोन जोङो गुबुननो शेयार खालामनाय बायदि जादों आरोना जेरैहाय जासिदिया कल मिथा नहय होननाय बायदि आरोना स' आं बेखौ एगजामपोल लाबाय गाइसफोर खिन्थु खालामनाङा होननानै आं बुङाखै गाइसफोर बेबायदि खालामनो नाङा होननानै आङो बुङाखै आंबो खालामो आंबो नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंबो नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनखौ आंबो रिकुवेस्ट खालामदों खिन्थु बेनि गेजेरावनो जुदि जोङो साक्सेस जानोब्ला जोङो मा खालामनांगोन गाइसफोर जोङो माने भिडिअखौ फुल नायनानै जोङो साबस्क्राइब खालामनांगोन फार्स्ट जिहेतु नोङो भिडिअ नायगोन बे भिडिअखौ नोङो फुल वाच खालामनानै साबस्क्राइब खालामज्लायनांगोन अब्लासो माने जोंनि साबस्क्राइबारफोरा माने आनसाबस्क्राइब जालांनाय नङा गाइसफोर नोंथांमोन स' गाइसफोर लेट आस हेल्प वान एनादार गावजों गाव हेल्प खालामजायनि जोङो जियानो जा जोङो माने बयनिबो गोसोआव माने बे 1K साबस्क्राइबारखौ माब्ला कमप्लिट खालामनो हागोन बेल' साननाय थायो जायफोरा माने गोदान इउटुबारफोर आंहाबो साननाय दङ माब्ला 1K माने साबस्क्राइबार गेइन खालामनो हागोन बेखौल' सानबाय थायो हर खिसान जानाय लोंनाय उन्दुनाय खिनाय हासुनाय सयथिनोबो बेखौल' सानबाय थायो खिन्थु आङो मा सानदों जोङो गावजों गाव हेल्प खालामज्लायनि गाइसफोर गावजों गाव जोङो सापर्ट खालामज्लायनि
1K साबस्क्राइबार आंनि थांखियानो जाहैबाय आङो बेखौनो थांखि खालामनानै माने बे कन्टेन्टखौ खालामदों बा आङो बे इउटुब चेनेलखौ खुलिदों आंनियाबो 1K माने कमप्लिट जानांगौ आंबो साक्सेस जानांगौ नोंथाङाबो साक्सेस जानांगौ आंनि बे इउटुब चेनेलनि मेन जितु मट' बेनो जाहैबाय आंबो साक्सेस जानांगौ नोंथाङाबो साक्सेस जानांगौ जों बयबो साक्सेस जानो नांगौ आं गोजौआव थांनानै नोंथाङा गाहाय थालांनाय आं बेखौ माने आङो सानाखै बेनिखायनो जोङो गावजों गाव हेल्प खालामज्लायनि जों बयबो माने साबस्क्राइब खालामज्लायनि जोङो माने फुल वाच खालामनानै भिडिअखौ जेब्ला माने नोंथांनियाव सोरबा सासे रिकुवेस्ट खालामगोन ना सोरबा सासेया नोंथांखौ सापर्ट खालामजानो लुबैगोन ना अब्ला नोंथाङा माने बै माबानि बै रिकुवेस्ट खालामनायनि चेनेलखौ नोंथाङा फुल वाच खालामनानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो बे आइकनखौबो दाबायनानै हो जाहाथे आनसाबस्क्राइब जालाङा स' गाइसफोर बे स्पिरिटखौ लानानै जोङो आवगायलांनि बे स्पिरिटखौ लानानै जोङो माने डेभलप जालांगोन जोङो बयबो डेभलप जालांगोन बयबो मोजां मोजां कन्टेन्ट लाबो गाइसफोर आंबो नाजाबाय थादों मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो आंबो सासे माने रोङै मानसिजों सोलोंबाय थादों माने मा होनना बुङो फ्रिसार्ज होनना बुंनांगोन नङा होमबा स्टुडेन्ट होननानै बुंनांगोन इउटुबाव आंबो सोलोंबायसो थादों स' जोङो आं मिथिनायखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नोंथां मिथिनायखौ आंनो शेयार खालामनो जों बेबायदि स्पिरिटजों जोङो जेब्ला सापर्ट खालामलायगोन अब्ला जोङो 1K जोङो कमप्लिट जानो जोङो बारा गोबाव नाङा गाइसफोर बेनिखायनो आं भिडिअखौ गोबाव खालामलिया गाइसफोर स' दिनैनि भिडिअखौ बे कन्टेन्टखौ बेयावनो दोनथ'बाय बाय बाय